mata nơi hai cái thứ ba cho lại nơi thứ ba cho lại khơi cái này mắn hết mà đi nơi cái này mắn hết mà đi nơi tao là rất sram này bơi đi này làm đi này khole charo iti problem sram này Barang kena NC level mana bising jadi peralen ceram noi. Barang kena member kepada zaman tiada bising jadi peralen ceram nah. Beri lain ni selang ni. Coba kotor cari ke jam dari kita hafte marah naik orang nak sempat ke marah naik Asisa long le ai jam le ti long le bela kena hambai chini media person or faimani bagai chini ni sal paiti ordek ni tongkha chini tipralen demand जों खालामनानै बसिंगो जों दिनै सारा त्रिपुरा जगत जों एडिसि एरियान जों बन्द खालामनानै दिनै हाइजराखौनो जोंनि 1949 अक्ट'बराव जोंनि माजार एग्रिमेन्ट नंगौ थिक दिनै सालानो जों डिमान्ड नटे जों फिरक हाफियानि बागै जों दिनै 15 अक्ट'बराव जों एडिसि एरियानो जों तैयै आलादा राज्य जों खालामनायनि वान सगै दिनै 15 अक्ट'बराव जों खालामनानै अ डिमान्ड नाहारिनि जों दिनै खालामो बनि बागै दिनै सालो दिनै हाई जरावो सारा त्रिपुरा राज्यनि एडिसि एरियानि तैयै समस्त जोंनि बुकुंबारा खुंथायबारा दंनाय बरक जागावनो रोड ब्लकेट खालामजाक शुधु बसमिया जोंनि अरो पहिला डिमान्ड हिंखौनो जों त्रिपुरा लाइन आलादा राज्य बनि बागै जोंनि एडिसिनो टटेलि टिटिसि खालामनाय हिनि सेंट्रल गभर्नमेंट कमिटमेंट दमानि आबो इमप्लिमेंट खालामनो नांनाय दै बनि यागुलो 50 सीट रनाय हिनि सामानि आबो इमप्लिमेंट खालामनो नांनाय जोंनि ककबरक से 8 सिजिल दानाय हि गोबां मा जोंनि डिमान्ड चार्टार दंमानि अबाबो खालामनो नांनाय बनि बागै तिनि जराखौ जत्त जोंनि रियां ताखु बुरुनि इशुनि बन बहायनो अरो सेटलमेंट खालामनाय हिनि बरक सामानि आबो खालामनो नांनाय आबोनो तैयैनो तिनि हाजराखौ ताबक जोंनि एमएलए याखौ मन्त्रि ताबो दिल्लीखौ आचकलायजाक कक सालायजाक जों बरक दिल्लीखौ थांखा जों इयां बन्दा खगै तंखा आबो जोंनि कायसे इशु सेई इशुनि तैयैनो जोंनि जागानि जे बुकुंबाराराव जोंनि समस्त एरिया आलादा राज्य नायनाय एडिसि एरिया बरक दिनैनि हाजराखौ ताबक जरा स एगनि तंख दिनै 6टानि सिमि जों जैमानि खोना 6टानि सिमिखौ जों बन पाइनाय जोंनि बन पुरा 100% सक्सेस माने बागै जत्त लोकरनो जों हामबाय ते खाकसामाया फारो दैबो कबकनाय बरकनो खानानै 6टा जरा जतनो तंथों आबोना बागै वलाय माने बुलाय माने करिके पीसफुल के पाइमाने बागै जत्त लोकरनो हामबाय हंके बो रीजनल कमिटी नि खाक्ति और ताबो पिकेटिंग खाइजागै दं और तुइदु रीजनल कमिटी नि बांगै जों खलाइजागै दंगो तै कायसा हंकने सेसवा रीजनल कमिटी बनि परीक्षा एमपी रीजनल कमिटी खलाइ जोंनि एमपी एडिसिनि 23 नंनि एडिसिनि सीट अबखलायो अब जात रीजनल वाइज जों खलाइ दंगो 3टा रीजनल दंगो एमपी सेसवा तुइदु खलाइ जों खलाइ माने
दिनै एकदम पिसफुल